ओमफ्राय आंथ' मा खालामबावनो दे थांग्रायाबो हनै थांनो बुंथारबाय थेवबो सानदोंमोन आरो एसे उनाव लांगोन नामा होननानै माने हजोंहाय बारा एडजास्ट जायाखैमोन ना मा खालामगोन दे दा ओमफ्राय मानसियाबो गाबगुलायथारबाय आं बोरै बेबायदि नायनो हानो दे रायलायनायाबो जालाय लासैलै दे आरो जि जायो जाथोंसै माथो खालामबावनो आंलाय लांफानांसिगोन दे औ लांफादोब्रा माथो जानो दे मेहेर लांफानायालाय मा जानांगौ लांफानायाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन आदा नाथाय माने हजोंहाय रुमाबो जेबो नङा दे फंबाय माखौथो टेनसन लादों दा ओमफ्राय नों लांफायाबासो दुखु मोनगोन ना बेवाइफोरा नोंनिनो हिनजावखाबालाय माखौथो गिदों नोंलाय गियाखै आदा मानो गिनो आंलाय मेहेरा जानला मानला गिग्रा नङाना बेखौसो जेबो खस्थ' होनो बायोलै आङो बेखायनोसो माने न'आव थाजानो लुगैयोमोन बेफोरलाय मा जानोब्रा गावबोथ' ओमफ्राय नोंजों थैस' थांस' थानो होननानै फैखाबायना आंहाथ' हाथरखिया गुबुन हिनजावफोर बायदिथ' नङाना मोनथिगौलै आदा एसे एसेयावनो दुखु मोननो गोरलै बियो रावखौबो जेबो होननोबो रोङा बुंनोबो रोङा ओमफ्रायथ' आरो सोरबा माबा बुंबाबो एसे रिसो थागोन बियो जेबो बुंनायबो नङा जाम्बिलै आदा आंनि सनाया माथो बुंबावनो दे थेवबो ना बिराद मोजां मोनलै आं बेखौ आंनि अराय समनि लोगोरियाथ' बेनोखा जेरैबाबो मोजां दे मेहेर माब्लाबाबो दुखुल' होनो नाङा जागोन दे आदा नोंनि बेवाइफोरखौ आं मालाबाबो दुखु होआ ना लाभसो खालामब्रा आङो बेबो बिराद बुरजालै वाव बेसेबां अनलायोना मालाय मोनथिया मानोथाय आं जेखि साना मानो जेबोआनो जाफुङालै जा सानो गासिबो उल्थां फाल्थांल' जाजोबो मानो बिदि दे जायनि थाखाय दिनै आंनिनि थाखायनो फंबाय मोनथायाबो जोंखौ नागारनानै थांबायना दिनै जास्ट बिकज खालि आंनि थाखायल' ओमफ्रायथ' र' बे थुनथुलियाबा कलेजाव एडमिसन लादोंना लायाखैलै नङा माने माथो गोदाव सोराव थान्दा बरफ बेलाय आरो बिनि सायाव 12 भाजा फानबावोसो ओमफ्राय बबे कलेजावथो लामारखोबा आंथ' मोनथियासैबो ना है बिराद दुस्थ'लै ओमफ्राय मानसियानो माबा बेवाइफोर औ माबा साहा एसे फुदुंदोंमोन ना आइया लोंफैनो खिन्थादों दे दा लोंगोन आङो ओमफ्राय हाथरखि नों मेहेरजों थांगोन औ थांनो सानदोंमोन दे थां दे ओरैनोबाबो मेहेरा प्रब्लेम जायोना हारसिङावलाय थांथ' साननैसो थांथ'बानो जाबाय आरोना जेबो नङालै औ बेवाइफोर ओमफ्राय माबाफोर जादों नामालै न'आव दहाय बायनाव सोंदोंमोन आङो जेबो बुङाखै जे जेबो नङा दे जेबो जायाखै माने दासान्दि न'आव बेबायदि जाथाय जानानै दंना बेखायनोसो एसे बयबो आरे बयनिबो खोथाखौ बुङाखै आङो नोंखौसो सोंदों दाख्लैनिफ्राय नुगासिनो आङो मा जादोंलै जेबो जायाखै बेवाइफोर आं बुंबायना ओमफ्राय आं माने दसे ओरैनो थांथ'नो सानदों आरोना मेहेरजों बेनो ना बे नोंखुनजो माथा फाग्लाया माबा बुंबावदों नङा बेवाइफोर आइया जेबो बुंहराखै नाय हाथरखि बेखौ जेबो गिनो दरखारानो गैया नोङो मिथिबाय बाखिथ' ओमफ्राय आं दङ ना मेहेर दङ ओमफ्राय आइयाबो फुल सापर्टखा नोंसोरजों मिथिगौ बेवाइफोर नाथाय दासान्दि आइया जेबो प्रब्लेम खालामथ'वाखै मोजां दे होमबाथ' नङाब्लाथ' बे मायाखौ एसेबो सैया आङो गावबो माने मानसिया खुसि थानो हाया ओमफ्रायथ' मालाय खुसि थानायखौबो मेगन सायो बियो बेखायनोथ' आइ हेट माया आइ उन्दैयाबो एसे बोरैबा नालाय बेखायनो नोंबो एसे स्ट्रं जा मिथिबाय बांद्राय गुरै देखायोब्ला मानसिफ्रा नारसिननो बोलोसो मोनो जागोन दे नाथाय आं मा खालामनो दे आं आगोलनिफ्रायनो बिदिनो आंनाव बेफोरबायदि जेबो उल्था उल्था बुंलाबायग्रा गैथारा साया लोंफैग्रोदो दे जोंहा होमबालाय जोंबो थांनोसै दे मिस खालामसिगोन ना नोंनि साहा फुदुंनायखौ ओमफ्राय ओमफ्राय आंहाबो इसेबां गोथाव नङाना ओइ हाथरखि माथो सा लोंनो लिंनो थांनाया दाबो फैयाब्रा थांदो र' ओइ थाब फै लेंहरलायबायलै नि आसोला दे होमबा नोंनि बायदिसो लोगोरि मोननांगौलै हाथरखि जुदि मोननांगौबा आरोना मोननायाथ' मोनदोंमोन र' सासे एक नाम्बार थगायसुलिसोमोन सानला नोंखौथ' मेगन थाइसेजोंबो नायनो हाला आङो थैदो मेहेर दानाबा दा आं थांबानो गाबनो ओंखारोबा गालांथावजोआबो माथो खालामबावनोब्रा मा सानबाय थाखो नोङो सानाखैलै मा साननोब्रा होमबालाय थुदो आरो बबेबा लं ड्राइभआवसो थांसै नामा ना माथो होनो बेबि नाङा दे थुदो ओरैनोसो होनखादों दा खामानियानो बेस्थ' आंना
बेरायनो बबेबा थांनो समखौनो मोनथ'वाखैना दे जेबो नङा ना मालाबा फ्रि सम मोनबा थांबानो जाबाय औ बेबायदिनो खालामनांसिगोन है जाबायना बेबि ओमफ्राय गाव ओमफ्राय आंनि फिसा न'आवनो थांनो लुगैयोरा औ मानिथ' सानदोंमोन ना मालाबा रुम गिदिर लागोन साननानै अब्लासो नोंखौ लांगोन जायासैना ओमफ्रायथ' बांद्राय गोथाव गोथावबो मोनजाया जानो हागौ दे ओंखाम ओंख्रिफोरा औ जागोन दे ओमफ्राय नों गैयाबाथ' ओंखामखौनो खहाबावनायसो नङा बेहाय आंखौ सोरबा माबाफोर बुङोब्ला ओरैनो खायसेनि गोसोनि साननाय समान नंजोबा ना नाथाय नोंजों थाब्ला नोंथ' आंनि आंगो ना मोजां हमथालै थालांबायनो हागौ सरि लोगोफोर दिनै भिडिअ एसे सर्ट जाबाय मानोना समनि आंखालमोन दे अब्ला थाबैनो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों दिनै माने हाखु दाखु बानायनाय जाबाय नालाय मानोना मेरा एसे खामानियाव बेस्थ'मोन बेखायनो दिनै सोलाबासै लोगोफोर जाखिनि हायो बेखौनो लाबोनाय जाबाय दे अब्ला नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आंथ' मोजां मोनदोंब्लाथ' अकेसै मोजां मोनाखैब्लाबो अके स' बयनिसिमबो लाभ इउ लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मेहेरा बाय बाय ओमफ्रायथ' लाबोथाराबाबो माने नोंथांमोना नेनानै थायो स' बेखायनो ससेबाबो लाबोबाय आरोना लेटथ' जाबाय लोगोफोर नाथाय खामानि थायोब्लाथ' माथो खालामना एखनबा समाव आंथ' भिडिअ'आबो दहाय 7:30सोआवसो बानायखानाय स' हाखु दाखु बानायबाय ओमफ्राय आपल'ड होनाय जाबाय आरोना आफा एकदमबारे मोनायावबो उन्दुनो हाया बियो माबा सिमांफोरखौबो गाज्रि गाज्रि नुनाय खिन्थायो आरो गोबां गोब्रामबाय थायो जागोन फिसा गासैबो मोजाङै हामलांगोन दे नैबे बिबारखौ खर'सायाव लानानै उन्दु मोजाङाव फैगोन दे फिसा जागोन आफा आंहाथ' जाथायाबो दसेनो जाब्रबनानै थांबाय बेखायनो बोरैबा गिनाय मोनबाय थादों आंखौ आफा दे फिसा बांद्राय गिनो नाङा दे ओमफ्रायथ' आंनि फंबायखौनो नुबाय थायो दे साया मायानो बोरैबा आंबो बोरैबा मोनबाय थायो आबा बांद्राय गिनो नाङा दे आइ जानांगौ आंनि आबा मोनथैनि आत्माया जोंनि सेरावनो दाबो दोङो औ आयै आंबो बेबायदिनो मोनबाय थायो इसोरा जेब्लायबो नाहरगोन ना दे दुखु जानो नाङा ओमफ्राय आफा दाख्लैबो थांदोंमोन आङो नोंसानाव दा ओमफ्राय गुबुनावसो दंहैयोमोन नामा औ फिसा बेखौनो आंबो दाख्लैनो फैनो नंखादोंमोन बेखायनो गैया दाख्लैबो फैनाय जायासै दे दिनै हाबफैनायखौ मोजां मोनबाय आङो आबा बे आफायाबो जोबोद मोजां दा बे आबौ होलांनाय बिबारखौनो खर'सायाव लाना उन्दुदे आबा दे एसे सिमांफोर गाज्रि नुनाया खारबाय बायो खोमा औ जागोन दे आयै ओमफ्रायथ' दै सान्थि लाबोनाय दंखायोना बेखौ दायो र' रुमाव सारना होजोबगोन आङो आंथ' मोनायाव उन्दुनो गिनाय मोनबायलै आयै जेन आंनि फंबाया आंजों दं बेबायदि मोनबाय थायो आङो दे आबा बांद्राय गिनो नाङा जियानो जा नोंनि आगैयानोथ'मोन ना गावनि महरखौ बेबायदि लानायखायसो आंनि फंबाया बोराबदों नामा आयै नङा आबा जोंनि आबा मोनथिया बिदि नङा जों बावनो हायाखैसै दाबो सानफ्लांबाय थायो बेखायनोसो बेबायदि गोसोआव फैलायलांदों मोनथिला आयै बे जेबो नङा हा दै सान्थि सारगोन दा आबौ होलांनाय माबा बिबारखौबो लाना उन्दु आंबोथ' दंना जेबो गिना दे आबा आंबा गिया औ दे आयै जागोन दे होमबा आबा ओमफ्रायथ' मेहेरजों हाथरखिजोंबो थांबाय बांसिनसो सिरि मोनबावबायलै माथो खालामबावनो दा आरो नोंनि फंबायाबो थांथारोनो खामानिया दोनथ'नो हाया दाथ' आरो हाथरखियाबो थांफायोनो माथो खालामबावनो माथो बुंबावनो आबा दा आं माबा बुंगोन बेहा दाय जालायगोन बेहा दुखु मोनलायगोन जेबो नङाना माथो जाखो ओमफ्रायलाय दा ओंखामा एसे जादो आबा नोंनि आबैया ओंखामखौ गेफे संथारदों नोंनो उखैथ'वाखैलै आयै दायो उखैबा जागोन दे आङो आरो नोंहा मुलि जानांगौ ना नाम्बारा बुरजाथार मुलिया दे थाब थाब जानानै थाब थाब मोजां जाथोंसै आं माबोरै बुंबावनो दे जानो हागौ आं मानसियानो एसे आनलाखि खोमा दे बेखायनोथ' जेखौ सानो बेनो फेलें जायो जायखौ हास्थायो बेखौनो मोना जेखौ हास्थायो बेखौनो मोना बिनि सायाव आरो एक्सट्रा दुखुआथ' आलदाबावसोलै ओमफ्रायथ' आंनि गोसोखौ ओरैबायदि खालामलांबायना नों सना जे जिउआव रावखौबो मोजां मोननोबो गोसो जाला आङो नोंखौबो लाया रावखौबो लायाबो आङो बेखायनो मोजां जागोन नों आंखौ थाबैनो बावदो आइ हेट सना मालायनि गोसोजों गेलेग्रा हिनजावसोलै बियो बादेलै बेफोर हिनजावखौनो सानबाय थायालां हेलौ मा होनदों गोसो थोनायनि जेंना दाथ' आंना गोसो थोनायनि खाहानियानो जायाखैना अब्ला जेंनाखौ बोरै माबा सल्भ खालामगोन दे आं अब्लाबो थुनजुलि नाजादोरा नोंबोथि आरो होमबालाय गोसो थोनायनि जेंनाथ' थुनजुलि माबाफोर आइडिया हरदो ना जागोन र' नै थुनजुलियाय मानि जेंना जेंसि बेलाय हाबाब बिदिबा नोङो फना सोरजोंबा
जामथिना जाथारलायबाय नै बेना बोसोरथिनालाय दिनहरदोंनो आंखौ माथो रायलायनाया बेलाय गोसो थोलायनायनि बेलाय गोसो थोगोन माखौबा नों आं गोसो थोबानो जाबाय गोदाव सोरावहाय बियो दे नों बैनो फन हरलाय गाबोन फैनो गोनांमोन